फुंनिफ्रायनो माबायदि मानसि जायो नै अन्थाइनि दै लांफैग्राफ्रा जों दासो सफैदों 6टाल' जादों 6टा एसे बारबाय आरो ओमफ्राय माबायदि आसरित गारि नै फुरा गारियानो माबा मोनसे कनफारेन्स मेलाफोराबो हाया आरोना बैनिफ्राय बेसेबांबा गोलाव गारि ओमफ्राय ओरै दंबावो फुरा बाइकसो बाइक कारखि कार अट'खि अट' ओरै जेरैबो गारि दंजोबो बे अन्थाइनि दै होयोनो ओमफ्राय बे दैखौ लोंबा हामो ओमफ्राय बिनिनो कभन लांफैदोंमोन जोङो मानसिफ्रानो दानो माबायदि एभेलेबेल एकदम गारि दोननो जायगायानो गैयि बायदिसो नै दखान होजोब्बाय नै बे जायगाया ओरैबायदि हाग्रा बारिसोमोन गामि माने रिजार्भ बायदिसोमोन आरो दा नायदो दखान जाजोब्बाय जेरैबो नै रायजोफोर अन्थाइनि दैखौ बेयावनो होयो फाइनालि न'खौ मोनफैबायमोन होमबाबो दा होथ'नाय जायाखै आरो टिकेटबो होथ'वाखै ओमफ्राय दैबो होथ'वाखै न'आ बेनो ओमफ्राय रायजोफोर नोंसोरनो टिकेट होग्राखौ देखायनोसै आं टिकेट होग्रायाव माबायदि मानसि दं नोंसोर नायनो हासिगोन नै रायजोफोर मेलासो टिकेट लाग्राफ्रा बेयावनो टिकेट होयो ओमफ्राय बेनि उनाव दै मोनो बेखौ मोनो मानसिफ्रा दा गोदान लाइन जादोंब्ला दा बै बास लाइन जा न'आव मोननाय नङा हाबदेर नाङा दे लाइन जागावबा ओमफ्राय ओरैबायदि हाबदेर नाङा बास राजा बैसागु दोन हाबदेर नाङा लाइन न'आव